खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फरायसालिफ्रा बेखेवजाफिननायनि लामायाव रायजोआव फिन गासै फरायसालिफ्रानो गेवफिननो हासिगौ फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्रायनो रायजोनि गासैबो फरायसालिफ्रा गेवफिननो हागौ होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि रायजोआव दा सानसेयाव 2000 कभिड-19 पजिटिभ केस फैयो जेब्ला सानसेयाव 1000 कभिड-19 पजिटिभ केस फैगोन अब्लानो कार्फिउनि समखौबो सोलायनानै मोनानि 11 रिंगानिफ्राय खालामनानै होनाय जागोन लोगोसे रायजोआव 15 बोसोरनिफ्राय 18 बोसोर बैसोनि फरायसाफोर गासै 9 लाख फरायसाफोरनो कभिड-19 भेक्सिन होनाय जाबाय फरायसालिफ्रा बेखेव जायोब्ला फरायसाफोरनो कभिड-19 भेक्सिन होनायाव गोरलै जायो होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे 28 फेब्रुवारिनि गेजेरावनो फरायसाफोरनो कभिड-19नि मोन्नैबो डज भेक्सिन होनायनि सोरखारनि जि थांखि बे थांखियाबो जाफुंसारनायनि लामायाव होननानै फोरमायथियो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै गोबां दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थादों बेखौ लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फोरमायथि बिथांमोना बुंथिदों दि जायफोर दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो एबसुआ राजखान्थियाव थानाया गोरोन्थि जादों होननानै बुंथिदों बिथांमोन दैदेनगिरिफोरनि सायावनो रायजो राजाफ्रा नोजोर होनाया गोनांथि दं मानोना बिथांमोन दैदेनगिरिफोरानो 1991 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थियाव थोंजोङै बाहागो लानो थाखाय खावलायदोंमोन आरो 2001 मायथाइयावबो बिथांमोनहानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिसायख'थियाव बाहागो लानांगौ होननानै बुंथिदोंमोन आरो 11 एमएलएफोरखौ देरहासार होदोंमोन लोगोसे जाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिसायख'थियाव थोंजोङै बाहागो लानो थाखाय सिगांनि समाव बोसोन होदोंमोन आरो फोरोंदोंमोन बिथांमोनहानो थांनाय बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिसायख'थियाव बाहागो लानायखौ सोंखारिदों होननानै बुंथियो बिथांमोनहा दिनैनि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बबेबा मोनसे दोलोखौ मदद होनाया बिथांमोन बायदि दैदेनगिरिनि नोजोराव दाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा लोगोसे बिथांमोना मददसो होनो नांगौमोन बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरानो मावफुंजायोब्ला बर' हारिया जौगागोन जेरै बिएसि गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा सिनायथि मोननो हादों बेनि उनाव बिटिसि गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया फिन मोनसे थाखोआव जौगानो हादों आरो दा बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंबो गुबुन मोनसे थाखोआव जौगानो हागोन बेनिखायनो बेफोर गासैखौबो गनायनानै आरो राजखान्थिनि खोथाखौ लानानै गाज्रि सोंखारिलायनायनिफ्राय गोजानाव थानानै हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो नांगौ होननानैबो खावलायहरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुपार टेलेन्ट बड'लेण्ड डान्सिं एन्ड सिंगिं सुपारस्टाराव बाहागो लाफैनो थाखाय हांख्रायहरदों खुंफुं आफादा फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ 13 फेब्रुवारियाव क'क्राझारनि रंजाली सुपारमार्केट भवनाव सुपार टेलेन्ट बड'लेण्ड डान्सिं एन्ड सिंगिं सुपारस्टारनि गिबि अडिशना खुंजागोन अडिशना अनलाइन आरो अफलाइन मोन्नैनिबो गेजेरजों जागोन बादायलायनायाव देरहासारनो हानायनो 1 लाख रां बान्था होनाय जागोन लोगोसे देरहासारनो हानायनि अनगायैबो टप 20 आव थांनो हानाय बादायारिफोरखौ नेशनेल लेभेलसिमबो लांनाय जागोन होननानै फोरमायथियो सुपार टेलेन्ट बड'लेण्ड डान्सिं एन्ड सिंगिं सुपारस्टाराव बाहागो लायोब्ला मोसानाय आरो मेथाइ रोजाबनायखौ मोजाङैनो सोलोंनो खाबुबो मोनगोन मानोना बेयाव मोजां कोरियोग्राफार आरो मेथाइ रोजाबगिरिफोर थागोन जाज खालामग्राफोराबो गुबुन जायगानि आरो बे बादायलायनायाव मुम्बाइ दिल्ली आरो गुवाहाटीनि रोंगौथि थाखानाय बिथांमोनबो थागोन होननानै फोरमायथियो बे बादायलायनायाव बिटिआरनि अनगायैबो गासै आसामनि बाहेरा शिलं अरुणाचल आरो बेंगलनिफ्रायबो बाहागो लानो हागोन होननानै फोरमायथिदों बे बादायलायनायनि सोमोन्दै गुवारै मिथिनोब्ला बड'लेण्ड डान्सिं सुपारस्टार मुंनि फेसबुक पेज दङ बेयाव थांनानैबो खौरां लाहैनो हागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा XNDB खौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों अदालगुरि जिल्ला XNDB इउनाइटेड फरामा मख'नो गोनांदि राजखान्थिगिरिफोरनि अनगायैबो माखासे आफादफोरनि गेजेरावबो मोनसे आफादा गुबुन मोनसे आफादखौ सोंखारिलायनाय आरो गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदान्थे खोथा सोलिबाय थानायखौ दासान्दि नुनो मोनबाय थानाय जादों थांनाय 27 जानुवारि बिटिआर गोरोबथा सानाव अदालगुरि जिल्ला XNDB इउनाइटेड फरामा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा बिटिसि सोरखारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथा माखासे खोथा बुंथिदोंमोन बेनि सायाव फिन दुलाराय बर' फरायसा आफादाबो फिन होदोंमोन आरो दा बेनि सायावनो अदालगुरि जिल्ला XNDB इउनाइटेड फरामनि खौरांगिरि मेल
बिथांमोनहा बुंथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ रायजो राजाफोरा बर' हारिनि सिनस्रि होननानै गनायो बेबायदि गोथार आफादाव थानानै सोंखारिलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। गावजों गाव सोंखारिलायनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला आरो गाव गावनि मावनो गोनां खामानिखौ गोसो होनानै मावलाङोब्ला बांसिनै मान मोननो हागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। खौसेथि लाबोनोब्ला गाज्रि गाज्रि राव जेरै सिखाव जुनियर बायदि बायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै माखासे एबसुनि दैदेनगिरिफोरखौबो खावलायहरो बिथांमोनहा। आरो सोरबा माबा बुङोब्ला बेखौ नेगेटिभलि लायालासे पजिटिभै लानांगौ होननानैबो खावलायबावो। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 27 जानुवारि बिटिआर गोरोबथा 2 बोसोर आबुं जानाय सानाव एक्स एनडिबिफोरनि मोनथाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय एक्स एनडिबिफोरखौ उदां खालामनाय, रिहेबिलिटेसन आरो केस बोखारजायै बेफोर जेंनाखौ लानानै दुखु सान फालिदोंमोन। बे दुखु मोननाय सान फालिनायाव जाय गोहोआव दंमोन बेखौ सोंखारिनाय जादोंमोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो जाय गोहोआव गैया बिथांमोनखौ बुंनांगौनि गोनांथिबो गैया होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आसामानो गासै भारत नङा। आसामखौ सामलायनो थाखाय रायजो राजाफोरा बिजेपिनो माखासे सम होदों, नाथाय भारतआव बिजेपि दोलोआ गोग्लैहांनो हमबाय। बे खोथाखौ बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा। अल बिटिसि भेन्सार प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि आफादगिरि प्रानजित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव आरो गर्जन मुसाहारिनि नुजाथिनायाव मैया क'क्राझाराव कंग्रेस दोलोआ जयनिं हाबाफारि लादोंमोन, जेराव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङाबो बाहागो लादोंमोन। क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि मावख'आव खुंजानाय बे हाबाफारियाव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनिफ्राय सा 40 सोद्रोमाफोरा कंग्रेस दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सिगां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि थानाय समावनो बिमा रावनि फरायसालिफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादोंमोन। बिथाङा 2114 फरायसालिफोरखौ सरजाबनानै गोबां बिमानि राव फरायसालिफोरखौनो फोजोबस्रांदों होननानैबो फोरमायथिबावो। गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा हिन्दुत्व आरो हिन्दीनि जानानै आसामाव जि खामानि मावगासिनो बेफोरनि हेंथा गसंनो थाखायनो कंग्रेस दोलोआ रायजोआव गोख्रों बेरेखा दोलो महरै खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावोदि आसामानो गासै भारत नङा। आसामखौ सामलायनो थाखाय रायजो राजाफ्रा बिजेपिनो माखासे सम होदों, नाथाय गासै भारतआवनो बिजेपि दोलोआ गोग्लैनो थांगासिनो दङ। उत्तराखन्ड आरो पान्जाबाव बिजेपि दोलोआ गोग्लैनो थांगासिनो दङ। इउपिआव बिजेपिनि गोबां एमएलए आरो मन्थ्रिफोरानो बिजेपि दोलोखौ एंगारबाय। त्रिपुरायावबो बिजेपिनि गोबां एमएलएफोरानो ओंखारबाय। सोनाब बंग'आवबो बिजेपिनि एमएलएफ्रा दोलो एंगारगासिनो दङ होननानै फोरमायथियो आरो फैगौ 10 मार्चआव जेब्ला माखासे रायजोफ्राव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावगोन बेजोंनो रोखा जागोन 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव सोर देरहानो हागोन होननानैबो बुंथिबावो। करिमगन्ज पुलिसनि गेदेर देरहासारनाय 2300 केजिनि गोबां गान्जा हमनो मोन्दों करिमगन्ज पुलिसआ। आसाम त्रिपुरा सिमा करिमगन्जनिफ्राय गंसे ट्राकआव सिग्रोमनायाव 2360 केजिनि गान्जा हमनो मोन्दों। गान्जाजों बुंफबनाय ट्राकआ त्रिपुरानिफ्राय आसाम फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो गंसे ट्राकखौ सिग्रोमनायाव गान्जाजों आबुं जानाय ट्राकखौ हमनो हादों। 2360 केजिनि गान्जा हमनो मोननाया आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय होननानै फोरमायथियो करिमगन्ज पुलिसआ। दिसपुराव बिजेपि आरो बिपिएफनि एमएलएफोरा लोगो जानायखौ लानानै इउपिपिएल दोलोआ गिदों होननानै बुंथियो एमएलए रबिराम नार्जारिया। बिथाङा बुंथिदों दि बिपिएफ दोलोआ न'मा न'आव दा खर'सो जेनबाय, सोर बबाव जिरायदों, सोर मा मावखुमादों, सोर मा जाखुमादों बेफोरखौ नायहरजोबनो खाबु मोनबाय। बेनि अनगायैबो मिरु आरो रायजोनिफ्राय जि सुजुग सुबिदा फैगोन बेयावबो बिपिएफ दोलोनि एमएलएफ्रा खाबु मोनसिगोन। लोगोसे बिटिसिनि रैखाथिनि थाखाय आरो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जि मावनांगौ खामानि बेखौ मावनो थाखायबो बिपिएफ दोलोआ दिसपुराव जायगा मोननो हाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिजेपिनि एमएलएनि अनजिमाया गोबां जानायनि थाखाय एसेम्ब्लियाव मोनसे आयेन पास खालामनोब्ला गावसोरनो मेजरिटिखा। बेवहाय बेरेखा दोलो जेरै कंग्रेस, एआइउडिएफ, बिपिएफनि एमएलएफोरा ज' जायोब्लाबो बिजेपिनि थांखिनि सायाव जेबो हेंथा होनो हाया। खालि रेकर्डिंल' जानानै थागोन। बेनिखायनो बिपिएफनि 3 एमएलएफोरा सोरखारजों थानानै मोनसे जायगा आवग्रिनो हाबाय, जेराव सोरखारनि थांखि लानायाव सावरायनो खाबु मोनसिगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि बिटिसिआव जाय दा सोरखार सालायगासिनो दङ बिथांमोनहा दिसपुरनि गासै बिथोन बायदियैसो खामानिफोरखौ मावगासिनो दङ। गावसोरनि मथे जेबो खामानिखौ मावनो हाया। गोहो दंब्ला दोलोनि आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदिसो खामानि मावगोन। आसाम सोरखारनि बायदि थांजोबा होननानै सोरखारनि सेराव बुंहोनानैबो बुंथिबावो बिथां रबिराम नार्जारिया।
जोबनायाव दङ कर'नानि आपडेट मैया सानसेयाव आसामाव 1811 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेयाव आसामाव 38,837 नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 1811 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो मैया सानसेनि पजिटिभिटि रेटआ 4.66 जौखोन्दो। मैया सानसेयाव कर'नाजों थैनायनि सुबुं अनजिमाया 19। रायजोआव 1811 कभिड-19 पजिटिभ मोननायनि मादावनो कामरुप मेट्र'आव 389। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।